आंखौ आङो खादबोनाय जाथावा बबिलिंगनि मिथायाव सफैयो बै समा गाबोनो आंखौसो गाबलाङो खादबोनाय जाथावा आंखौसो गाबलाङो बबिलिंनि मिथायाव नोंनो सना सिमाङानो आंनि मानो फैया गोबां मिजिं दङ आंहा हेलो लाइक डान थैंक यू सो मच साइली मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच अनामिका हेलो बाय सुबु हेलो सुबु राजा तू हेलो लाइक डान कर दो थैंक यू सो मच नोंनोथ' बुंदों गोबां मिजिं कुसुम नार्जारि नोंनावबो दसे थानोसै ना मा दसे थाना होजोब मोजाङै थाना होब्रा दसेल' थानो होआ मोजां थाना हो मा खालामदों मरा सनजित साइला मा खालामदों बा साइली आपको तो बोर हो गया मैं साइली जिरायना दं साइली जिरायना दं लाइक डान बाय ना सुबु थैंक यू सिस्टार सुबु कांची की करे को सुबु कांची की करे को सिमाङाव नों आंनि मानो फैया नोंनोथ' बुंदोंमोन गोबां मिजिं इसके बाद अच्छा खाता है पूरा दिन बोले अच्छा खाता है पूरा दिन ओके अच्छा दाबो ओंखाम जायाखै नालाय दाना जोङो जाबाय नोंसोर जायाखै आरो ना सिमाङाव नों आंनि मानो फैया कहने तू बन जाओ तू मेरी साया आ आ आ जोंना ओचबिया लाइक हाय आदा नारना ओके थैंक यू सो मच एचबी ओमफ्राय on thank you लाइक डान करो प्लिज कौन है सपोर्ट दासो आंहा आंबो दासो खारो जेबो नङा ओचबी आं दहाय सोरबा सिख्लाखौ बिराद फसायदोंमोनलै सोरमोनथाय बियो बावबाय आङो सिमाङाव नों आंजों मानो फैया थाबथादो ना ब्रा लोगोफोर एवरीवन गाइस प्लीज कमेंट सपोर्ट मी थोड़ा सपोर्ट कर दो गाइस तो मैं इतना सुबह तक अभी एलबी दिया है लेकिन आप लोग मुझे सपोर्ट नहीं कराए पूरा दुखी की बात है रे आई एम सेट नाइस सॉन्ग बोला सुबह थैंक यू सो मच हम दिल की धड़कन में कमेंट साइली ऑन थैंक यू कौन है प्लीज इधर उधर मत करो एक जगह में अच्छा से मतलब सपोर्ट करते रहो आप लोगों में एक बार मतलब फास्ट कमेंट करो आप लोग को इतना 15 मिनट
एकदम बारे एक्सेलेंट कमेंट करो 15 मिनट रहे हो इतना फास्ट हो जाएगा मेरा अब मैं दिल खुश हो जाएगा इसके बाद जोंना आं थानो बाबाय आंखौ मबाइल नायनो लुबैदों दाना आं थानो बाबाय आं थानो बाबाय आंखौ मबाइल नायनो लुबैदों नों मबाइलखौ नायाखैबा माखौथो नायखो जों दालाय 10 बजे मेरी एलबी होगा ठीक है संजीव बोला साली ओके मैं साली आप 10 बजे रहे लो मैं मतलब कितना हो सकता है इतना एलबी करेगा थैंक यू सो मच सुमित ब्रो नों मानो गाबला बेखौ जोंना साल्टे मानो गाबखो साल्टे 7K लाइक दान थैंक यू साल्टे साल्टे मानो गाबखो गाबदोंलै साल्टे मा जादों सुबु हा थैंक यू सो मच हार्दिया है नेट स्लो है मोरा संजीव ला साली तू तेरा नेट स्लो है और एलबी देने के लिए बात कर रहे हैं मोरा साली दादा आंना साब खमायबाय डाइरेक्ट 8 खमायदों मानोथाय ना आनसाबसो खालामफिनदों आंखौ दाना नोंखौथ' आं आनसाब खालामफिनाखै नै नायनो हागोन र' आं दिनै नै नायबानो जाबाय नै आं आनसाब खालामाखै आरोना आं आनसाब खालामाखै सोरबा खालामदों जानो हागौ मिथिया नुबायना आं साब खालामाखै माबा आनसाब खालामाखै आङो आंना नै साब दंखायो नुबायना आं साब खालामखानाय दे सोर खालामदों बेखौथ' बुंनो हाला आङो 10 बजे मैं नहीं आऊँगा साइली बाजे बोल रहा है ओके ओके ओमफ्राय मोरा संजीत तू मेरा कमेंट पढ़ता नहीं है साला साइली मोरा आपका कमेंट पर क्या आ रहा है मैं आप बोला 10 बजे में एलबी करेगा मोरा साइली हेलो संजय नजना अनिला ब्रह्मआ हेलो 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 मोस्ट वेलकाम एवरीवन गाइस मोस्ट वेलकाम नोंखौ होनाखै आदा बेलेगफोरा खालामदों माथो दा मिथिया दे खालामदों जानांगौ इट्स बी मा ओंख्रि जानाय अनिला मा ओंख्रि जानाय सुबु सिस्टार सुबु कांची क्या सब्जी खाया है ओमफ्राय सुमित सालथे मा खालामदों मैं तो दुमा साइली बाजे दुमा हेलो लोगोफोरनो अनिलाया सुमित महरा बिबोनां बोलराय साइलिने सुमितनि सालथे आं लादोंलै होनदों अके मा ब्रेन्डनि लाखो सालथे मा ब्रेन्डनि ओमफ्राय अनिलाया मा हेलो लोगोफोर साबधान थैंक यू साबधान कर दो अनिला को एवरीवन गाइस प्लीज सपोर्ट मी साइली रो रहा है साइली बाजै सना होनदों आमलका सालथे सुमित ने दुखु मोनो आं बिदि जाबाय आदा होनदाना इट्स बी इफोरथ' जोंना दा मा होनो 1Kआनो डाबल 1K जादों आरोना माने जाबाय आरो आनजाफिनजोब्बाय आरो 1K जाबाय बिदि आंना नै दिनै 19 थाङोमोन आंनाबो खमायदों 8था खमायदों आंनाबो दिनै बिदिनो खमायनाय बारायनाय बेफोर आरोना माने नों जिखुनु माबा मोनसे बिजनेस मावनो थांबा लाब लस थायो नालाय थिग बेबायदि आरोना मालाबा लस मालाबा लाब मालाबा हेपि मालाबा सेड बेफोर चलते रहेगा वो ओमफ्राय मबाइल नायदों थेवब्लाबो नोंनि एलबिआव थानो बादों आरोना दे आंनि एलबिआव थानो बादोंबालाय थानाङा जेबो नङा थां ओमफ्राय हेलो नोजोनानै बि बसुमतारिया मत आओ कोई भी मेरी एलबी में अच्छा नहीं जाएगा अच्छा होगा सुबह ने बोला हम भी एलबी है भाई ओके एलबी करो मतलब मैं दिन में आज एलबी नहीं कहना इसलिए एलबी किया लेकिन मैं क्यों एलबी क्या ये बोलने का रीज़न ये है क्योंकि आज मैं एक्स्ट्रा अनलिमिटेड नेट पैक डाला था लेकिन एलबी देने के लिए टाइम ही नहीं मिला इसलिए मैं अभी मतलब टाइम मिला इसलिए अभी दे रहा है हेलो अंकी लाइक दान थैंक यू सो मच जोंना सबिता नोजोंनो गोजा थाइस्लां लांदो आंखौ लांफैदो बेनिफ्राय अनिलाया मा होनखो मैथाजों नाजों मानसि गोथाव वाव मैथा ओमफ्राय साइली बाजै मात रो दाना संगीता मोरा बोलराय बि बसुमतारी नाइट सनजित दाना रसे हेल्प खालामब्रा आंबा नोंनाव थाङो ओमफ्राय सुमित सबिता ओंखि होनदों अनिला होनदों मा ओंख्रि जाखो सनजित ओंख्रिया आं हाबायावसो जाना फैदों दे हाबायाव माने गाबोन हाबा दङ हाबानि जोङो माबा बानायदोंमोन मा होनना बुङो बेखौ मन्दप बानायदोंमोन आरोना हाबानि मन्दप बानायग्रा जोंसो नालाय ओमफ्राय मन्दप बानायनानै आद्रा जाबोबाय आरोना गाबोन खावसेखौ बानायनोसै फैबाय आङो ओंखाम जानानै
माबासोमोन दालि ओंख्रि ओमफ्राय नासोमोन आरोना ओमफ्राय मा ओंख्रि होनजाला ओमफ्राय ना गोदान जादों माथाय मिथिया गोदान माने खायसे आंबो खालामनो हागौ आरो इउटुबा दे बाय दे फिल्टार खालामो ना इउटुबा दे बाय दे फिल्टार खालामो बैफोराव आनजायो ओमफ्राय लोगो जादो आं आगै मोनदारनानै बि बर'जों लोगो जा सोर सोर लोगो गैया ब्लु होनदारना बि बर'जों लोगो जा बि बर'जों बेनिफ्राय जोंना आंना खमायलायबाय थायो साबानो खमायखायो आंना सानफ्रामबो खमायो 10 थाखा सानफ्रामबो बान्दा ओमफ्राय बारायोबो खमायोबो बिदिनो मा बुंदों आरोना हेलौ अंकि सुमित मा ओंख्रि जायामोन दारना जायामोननो जायाखैमोन होनदों आंसो अनिमिखा था लादे दारना दे थां बेनिफ्राय लाइक दान मरानो थेंकिउ बेनिफ्राय लाइक दान थेंकिउ संजिता मे तामिल माया गारगोसाना गासार' होनदों मैथा ना आदा जोंहानो गोथाव मैथा जोंहानो गोथाव दुखु मोनो सनजित खमायबानो बुहुद दुखु आरोना खमायोब्ला आरो दुखु मोनबावगोनसो मानो होनना बुङोब्ला जोंनाथ' बेसेबां इउटुबा दे बाय दे फिल्टार खालामबाय दङ जोंनालाय एसांल'सो जायफोरना मिलियन साबसक्राइबार दंना बिसिना सानसेयावनो 1K 2K आनजागासिनो दं मिथिबायना नोंसोरो इउटुबाव सार्च खालामना नायबानो जाबाय जायफोरना मिलियन साबसक्राइबार दङ सानसेयावनो 2K 3K 1K आनजायो नोंसिना मिथिबाय होनबा सानना नाय बेनिफ्राय आं दासो दादा जाम्बा होनदारना आंसो दादि जाम्बा होनदारना नोङो नोंखौ थांगासिनो आङो ओमफ्राय सुबु अन थेंकिउ अबब थेंकिउ दिनैसो आंहा खिन्थानो सबिता जेबो नङा दे अनामिका अन सबिता सना खुमब्राजों नासो जोंना ओंखिना गोथाव अनामिका अनामिका ना ब्ले गन्थं हंलेले गन्थं फिसा ओमफ्राय आनिला नोंसिनियालाय सनजिदाना नोंसिनियालाय दाना माखो जोंनिया ओंख्रिया जोंना दालिजों नाजोंमोन अन आंनाबो खमायदों दा खमायखायो टेनसन लानाङा दाना अन हाब दाना ओंख्रि गोथाव नोंसिनाबो जोंना ओंख्रियानो दाउ भाजा आरो जोंखा ना ओंख्रि दा दाउ भाजा सबिताया मालाय मास्टार मावनो बिराद गोथाव जायो सबिता नेट पेक बेलेन्स सोना हरब्रा अननानै अनोब्ला ओमफ्राय बिब' समितारा सुमित दारा दे सोर निउ दङ लोगो जानो ओइसपिजों लोगो जा सोर लोगो गैया निउ आइदि दंना गैया नोंनो आब' दारा आइदि नांगौ ना नाङा दारा ओइ माबा सुमित सालथाया नै ओइसपिनो हरना हो आनजलिनो आइदि हरना हो बेनिफ्राय नेट नाङा सनजित गिनो सानबाबो दाना अके आनिला ओमफ्राय आंखौ अनाना दादिना अनो नोंखौ अनि ओमफ्राय सुमित बाय दारना बेनिफ्राय गेबसन लाइक दान सन्जिब थेंकिउ स' माच इसके बाद हा दारना सन्जित दारना साइलि बाजै किउ बाय रुख' होनदों अनामिका होनदों अनामिका मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे गेबसना मा होनदों आयौ सबिता सना दिनै एस लोगो नों दारना दाब्लिउ मिट आगै नोंनाव गाबनोसै दाना अनामिका होनदों बाजै अनामिका गैया केपसन बेनिफ्राय फिसाजोसो इयो नों जाम्बासो नों दादि दारना ओमफ्राय नोंलाय नोङो मैया आंसो देरहादोंबा नों जेनखादों ओमफ्राय सबिता ओंख्रि नाम्बार होनदों नै सनजित लाइक दान थेंकिउ स' माच सामलका कारगज नार्जारि थेंकिउ मसुलकाम दादि गथ' जाबाय दादिया गथ' जाबाय आं गथ'खा लकेल दाउसो हाय सनजित बयलार नङा होनदारा दे जाल' नोंल' लकेल दाउ जा नोंल' जा हारसिं जा नोंल' जा अनामिका दांखो होनदारना बेनिफ्राय सुमित अनन थेंकिउ सुबु ओंखाम जानोसै दे अनदारा थेंकिउ बि बसुमतारी थेंकिउ ओंखाम जा दे जा ओमफ्राय आंहा दिनैसो बिजिमोन केबसन खिन्थारना सबिताया मास्टार मावोलै बुहुद बेस्थ' एगजाम जागासिनो दं गथ'फोरनि आब' बि गाबोन हरगोन दे आं दारना गोथाव दे सबिता सना दारना सबिता लोगो जादों सबिता नै जोंना लोगो जादों कारगनजों नार्जारिजों बेनिफ्राय अनामिका अनन हेलौ ब्र जोंना जगिता नार्जारिया थेंकिउ स' माच जगिता नार्जारि मसुलकाम सबिता अनन
अनिला अनन ए सनजिदार ना आंनो आइडि हर सुमित आइडि हर अनिलानो आइडि हर ओइ सबिता कल खालामलाय दे प्लिज नामदों ओमफ्राय अनामिका माने सङाखैनो मामिया उन्दुबाय दाना ओइ मामिया नोंस्रा उन्दुगादुरिसो नोंसिना मामिया ओमफ्राय करजना नार्जारि आं दाहाय लोगो जानायालाय माथो आदा जोमावनि एलबान्दो ओइ करजन्ति नार्जारि जोमावनि एलबियाव माथो नोंखौ लोगो खालामबायनो जोंना सबिताखौ लोगो खालामदो दे आं ब्लु होना होबाय नोंनो ना दादा उन्दुनो खामानि मावनानैनो आरोना अके हो सबिता मा ओंख्रि आब'नि ओंखाम सङाखैनो ओमफ्राय सबिता होनदों सबिता मा होनखो सबिता ओंख्रि होनदों ओथिपि होनदों दोनथ'बाय दे आं आदा खाम जानो अके खामजा ओमफ्राय एभ्रिवान गाइस दे मासि गरम बैसागो सफैबोला जोंखौ मोहेफिननानै मोसायो गोसोआ फाग्ला नोंखौनो सानै गोसोआव हाया माबोरै जाखो अके दादा सबिता खिन्थाना आं उन्दुनोसै दे इंखि सुमित दा अके दे उन्दुदो मा ओंख्रि जाखो सन्जिब ब्रन्द आं हाबा लागोआवसो जाबोदों ओंख्रिया माबासोमोन दालि नासोमोन आरोना नोंखौनो सानै गोसोआव हाया माबोरै जाखो आं गावखौ मिथिया फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना आयुष हेल' आयुष आं उन्दुनोसै दे गेबसन अके उन्दुदो दे आयुषा मा होनदों आयुष मस्ट वेलकाम आयुष रानी ने बोला सपोर्ट कर देना जी ओके अच्छा करेगा सपोर्ट मुझे सपोर्ट कर दो थैंक यू सो मच मोस्ट वेलकम ओ दे संजीत ओके ओके कमेन्ट गुड नाइट सन्जित खिन्था ओके कमेन्ट उसमिका गाबनो हालै सना उसमिका थैंक यू उसमिका रोना नहीं चाहिए दिगांलायलायबायलां नोंसिनि कमेन्ट मोनैनि थाखायनो सबिता आंखौ गुड नाइट बुंला नों आरोना सबिता गुड नाइट बुंदो नै जोंना माबाखौ गेबसनखौ उसमिका मरान आरोना कमेन्ट प्लिज एभ्रिवान गाइस कमेन्ट प्लिज गाइस आंखौ जायनो सापर्ट खालामो आं बिथांमोनखौ बेक सापर्ट खालामफिनगोन दै आं डाइरेक्ट आं होनखायो आरोना जायनो आंखौ सापर्ट खालामबाय दङ आं बिथांमोनखौ बेक सापर्ट खालामखागोन टेनसन लानो नाङा नोंथांमोना जो पर्सन मुझे सपोर्ट कर रहा है ना मे बी जो पर्सन मुझे सपोर्ट कर रहा है मे बी बैक सपोर्ट करेगा हम लोग का सुबु ने बोला हार्दिक सुबु कैसे है बोलो कैसे चल कैसे गुजर गया बोलो
Comment everyone 6 panda. 6. Habari mana bonang kai. बेनिफ्राय मे बांला सिनेमा सोर दं कमेन्ट खालामदारा कमेन्ट खालामदो सोर दं कमेन्ट लोगोफोर कमेन्ट खालाम स्किबार बहा खारजोबखो होननानै मिथियालै मानसिफोरा माबोरै जायो दसेल' फैयोलै ओंखायनो आंबो दसेल' थांगोनलै मानसिफोरनाव ओमफ्राय बहा खारजोबखो होनदारा नै जेनेबा गेबसन फाग्ला सं दारना नाब्लानि फिसाज्ला नामा मा जेव दारना उनु नाब्ले थेफादारा आंनाव हले नोङो दसे गोबाव थाङा नांगोनलै दारेक्टहाय आंबो नोंनाव दसे गोबाव थाहैनो दहायो आंनाव जायनो बेसेबां गोबाव थायो आंबो बेसेबांनो थायो दै ओमफ्राय उसमिखा मिनिबाय आरोना उनाव मा ओंख्रि होनदों ओंख्रिया आं हाबायाव साना फैदोंलै दालिजों नासोमोन हाबायाव गाबोन हाबा दङ नोंसिनि गामिनि फैगोन हिनजावखौ ओमफ्राय आं मुड अफसो जेबो खोनाया दाना ओइ मरा थोरसि सुनो नागिरदों आं दारा नोङो र'लै नोङो थाङा आं नोंनियाव गाबोन गेब मरा साहा फाग्ला दारना उसमिका मरा फाग्लि दारना मरा फाग्लि आयु खेला सासेल' खोन्थाबाय बाला दुखु मोनो मानसिफोरखौ आंनाव थायोखायनो अनदारना मानसिफोर थाबाथाय मुड सिरि एलबि थायो आं दाना बहा खारजोबखो मिथियालै बहा खारजोबखोथाय थोस जोब्बाय नामा दाना थैजोब्बाय नामा मिथियालै थैजोबगोन नामा खोथाय गेबसना होननानै मिनिबाय आरोना जोंना माबा सासेल' खोन्थाबाय फाग्लासो मा जाखो मानो बिदि खालामलाफोर आंखौलाय ओमफ्राय मा ओंख्रि जाया होनदों र' मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो नाङा होननायखौनो आंनि आइ आफाया जबरदस्ति हमख्राब खालामनानै हाबा होलांसिगोननो कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम गोथाव कमेन्ट खालाम आनो दानारा नों बे उनाव
सिब्रमा गैला खेला गेबसन लाब थुरु लाब उनु ओइ उनु मा जाबावगोनलै माबा सासेल' खोन्थाबाय माथो बाला उसमिका दा आं दुखु मोनबायलै बोथोरा सोलायबाय आय' नोंल' दा सोलाय सिब्रमा मा गथ' उरला उसमिका ना उरलि ना गन्थं उरलि होनदोंलै उसमिका नोंखौ कमेन्ट खालामदोब्रा लोगोफोरखौ लाथै बाल रावबो कमेन्ट खालामालै थांजोबदा गासिबो आं एलबि दोननोसै कमेन्ट खालामा लोंथा मानसिफोरा आं थांला दिनै आं राउन्डआव थाङा गाबोन थाङा आरोना आंनाव दिनै सोर सोर फैदों उनाव फैदों ना उनाव थांगोन आं दिनै गाबोन उनाव आंनाव फैदों नालाय उनाव गाबोन थांगोन आं ओमफ्राय गेबसनाथ' एलबि होआ नालाय ओमफ्राय सोर फैदोंमोन रावबो गैया मा थैजोब्बाय ना मा गासिबो थैजोब्बायलै गैला एकदम थैजोब्बाय आरो उनुआ 5 मिनिटसो थाना होबावबानो उनाव गाबोन थांगोन आं उनुआव दंना गैया कमेन्ट खालाम थोरसि सुनाया उनुआ मोरा लाइक डन बोल रहा है थैंक यू सो मच बबीता थोड़ा 10 मिनट जैसा कमेंट करो यार मे भी आपका एलबी में जाएगा तुम बबीता मेरा एल्ब में कितना रहेगा ना मे भी आपका एल्ब में इतना रहेगा टाइम काउंट करो और बोल दो गेबसन फाग्ला साहा मोरा होनदारना उसमिका तुम भी एलबी स्क्रीम करो होनदारना सुमित किधर है सुमित दारू पे रहे ना तू सुर में बुड्ढा है संजीत तू ना सस में बुड्ढा है मोरा बोल रहा है बेटा मैं बहुत यंग है मतलब मैं बहुत खूबसूरत है तू बुद्धि हो गया तू ही बुद्धि है इसके बाद इतना जल्दी बन मत करो हाँ बन मत आप लोग कमेंट नहीं करता इसलिए मैं गुस्सा आ गया आसपास साइली बोल रहा है साइली मोरा साइली बबीता का खिर खोलायनाय लोगो साइली बबीता का खिर आज ना मेरा नेट पेक पूरा नेट पेक लस जाबायलै उनाव 39 नि एक्सट्रा सोदेरलायदोंमोन आं आरोना दहाय सोदोंमोन एलबि होनो होननानै सानाव खामानि मावनोनो सोलाबासै 39 नि नेट पेकला सानसेनि थाखाय आनलिमिटेडमोन लस जाबाय संजीत मेरे आगे कितने है संजीत मेरे ये कितने हैं तेरा कितना होगा तेरा हो गया अभी 90 हो गया तेरा 90 अन थैंक यू गेबसन दाना आं थोरसि सुनोसै जाखांजोब्बाय आं मोनायावनो सुखायना दे उनु दसे थाना होब्रा उनु अननानै एसे दसे थाना होब्रा उनु ओमफ्राय उसमिकाया गाबबाय आरोना उसमिका मरा गाबना बबीता मोरा तीन तो गेड्डा खाने वाला बबीता बबीता डार्लिंग खाना लेके आओ खाना खाने कमेन्ट गैला नामाब्रा कमेन्ट ना मा जाखो थाबथाखो ना माखो ना मानसि गैला
साइली किधर है? साइली मोरा मेरा एल्बम में नहीं आता है रे वो बेटा। मैं कल साइली का एल्बम में पूरा था, और साइली मेरा एल्बम ऐसा उल्टा पल्टा कर दिया मोरा साइली ने। दे उनु थाब थाब सुना फैनो आरोना दे गेबसन ब्र आंजों रायलायदो दसे बोरै खबर सबर हाल साल। सनजित प्लिज साइली को की लेकर आओ ना। कैसे लेके आएगा तू? लेके आओ। मानव मानव भी गया नहीं इसमें गया। क्या उल्टा पल्टा हो गया ब्रो नाना? हाँ जी गोयारी ब्रदर, उल्टा पल्टा हो गया रे। क्या करेगा ब्रदर, जिंदगी उल्टा है मेरा। बोबिटा मामा क्या सब्जी खाया है? बोबिटा मामा मामा मामी बोबिटा मामी। भाई गिब्सन साइडी दाना सब्जी नहीं है गिब्सन दाना। बोबिटा मतलब थोड़ा केरपिन है, लोबिया है लोबिया, इसलिए सब्जी नहीं खाता है। मैं साइली नहीं है ना। क्या हो रहा है? ओ जीगो यार थोड़ा हेल्प कर दो। जीगो यार खबर सबर बोलो, कैसे है, क्या कर रहा है? और लाइक नहीं किया तो लाइक करके और बात करते रहो। जीगो यार क्या सब्जी खाया था बोलो, किधर है अभी? दारू पिया कि नहीं पिया बोलो। क्या बोला संजीत? मैं बोला है बबिता मामी मामी ओंखाम जानो। ओमफ्राय क्या सब्जी क्या समझ गया आस मालूम नहीं उसमें का क्या बोला। अरे बताओ तो सही बोल रहे। जी गोयारी मा ओंख्रि जानाय होनदों, क्या सब्जी खाया? रनजित बुड्ढा बोल रहा है नहीं। मामी बबिता मामी मिमी जानो मिमी। ओमफ्राय गिफ्टसना माखो बबिता कुंजूस, हाँ कुंजूस है इसलिए बिना सब्जी से खाना खाया है। हाँ कुंजूस है बिना सब्जी खाना खाता है, पूरा कुंजूस नीचे गाड़ी में। तो बबिता का घर में गाइखेर का चाय भी नहीं देगा, ये ओनली लाल चा देगा नीचे गाड़ी में। भाई मैं आजकल वीडियो बना बना रहा था। ओके अच्छा वीडियो बना रहा था, अच्छा अच्छा। सब्जी मछली और टोमेटो, ओ वेरी नाइस सब्जी मछली टोमेटो। इसके बाद जी गोयारी हाल चाल बताओ। संजीत साइली से ज़्यादा और नहीं मिलेगा तू, साइली बहुत ब्यूटीफुल। ओ मोरा बबिता मुझे ब्यूटीफुल लड़की नहीं चाहिए, दिल गोरा होना चाहिए, दिल गोरा। उसमें का मिनी ना। उसमें क्या सब्जी खाया था बोलो? मिमी ने मिमी मिमी ना इसने गिफ्ट सागोनलै गिफ्ट बे कमेन्ट मा थाबथालायखोब्रा सम कमेन्ट थाबथा होयो गावसा कमेन्ट थाबथाबाय थायोलै। बबिता मामा एफ बी ब्यूटीफुल है ना? हाँ आजकल तो ठीक नहीं है यार, गर्मी ज़्यादा है ना इसलिए। हाँ हाँ पूरा गर्मी ज़्यादा हो गया रे। इसी गोयारी क्या बोलेगा गोयारी, पूरा खराब। मेरा शैली दिल भी अच्छा है और ब्यूटीफुल भी है। संजीत तू बुड्ढा है। हाँ बबीता में बुड्ढा है, और शैली से मैं किस मैनेज होगा? शैली तो ब्यूटीफुल है, मैं तो ब्यूटीफुल नहीं ना, मैं बुड्ढा है। और गेप्सन के साथ मिल जाएगा शैली, गेप्सन प्लस शैली हो जाएगा। गेप्सन में ब्यूटीफुल नहीं है। हाँ बबीता ब्यूटीफुल है, सुंदर है सुंदर। आई डाय ब्यूटीफुल है बबीता मामा ए भाभिया। अच्छा guys comment please comment comment comment।
हायै सनाफोर रायलायनाय जासिगोनलै तब ठीक ही ठीक है ब्रो जी तो मैं निकलते हैं ठीक ही ब्रो जी ओ जीवार इतना जल्दी जाएगा क्या करेगा रे इतना जल्दी जाके इतना गर्म में जीवारी बताओ मोरा संजय बोल रहे एमएमबी कमेंट खालाम दाना मोरा एमएमबी किधर एमएमबी नहीं आया ना वाओ देखो शैली या गया ना हाँ शैली मोरा गया संजीत शैली की शादी में नाचना है गिब्सन मोरा बबी तू और गिब्सन का शादी में मैं नाचेगा बबीता मैं मोरा संजीत तूने एमबी को क्या बोला एमबीबी एमएम को मैं क्या बोला मैं कुछ भी नहीं बोला एमएमबी नहीं आया बोला नहीं यार मैं खाना खा लेते हो अच्छा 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 जिगोरी अच्छा अच्छा ओइट बबीता मैडम दाना रुको साइली तुम मोरा है तुम मोरा गिब्सन संगीता का है मोरा हो भाई मुझे मारो भाई मुझे मारो नाइस संजीत की मोरी सभी बोलो हाँ ओ हम लोग का भाई बाप कह रहे भाई बाप का गर्लफ्रेंड है साइली भाई बाप का ये साइली अच्छा नहीं है वहाँ साला डरना अच्छा ऐसा बात है क्या इसकी बात ये साइली यस राइट संजीता इस माय ड्रीम्स बॉबी टेंडर वाओ संजीत प्लस साइली नहीं वो भाई बाप का है भाई बाप का भाई बाप प्लस साइली होगा मैंने जी गौरी क्या प्रॉब्लम है तेरी को बोलो डरना भाई उसमें का नहीं रो रहा है उसमें का रोना नहीं चाहिए जी गौरी ने बोला वो मैं बोलते बोलता रहता है ये वो शैली ने इसलिए अच्छा नहीं लगा वो बोल रहा है देखो शैली मेरी से बात नहीं करता है डरना भाई संजीत संजाब बबीता डिवाइड बाय मोरी इक्वल बाइबा प्लस शैली सन्जित सानजाबखौ मा होनो सानजाब ना सानजाब बाय बबिताया डिभाइड बाय मरि इकुवेल सन्जित माइनस बाइबा प्लस शैली हो गया आंसर उसमें का नेट प्रॉब्लम बोल रहा है भाई जी क्वेरी सॉरी तेरी सी कभी मस नहीं करेगा डरना हम लोग का आ गया साराधा आ गया साराधा हेलो जी लाइक डन थैंक यू सो मच साराधा मोस्ट वेलकम और बताओ साराधा कैसे है कमेंट करते रहो डोंट टॉक प्लीज यार मोरा शैली ने मोरा भाई बाप बुढ़ा उसमें खा अंदर नहीं और कमेंट करो कौन कौन है एवरीवन गाइस कौन है कमेंट करो संजीत मोरी प्लस संजीत प्लस बबीता इक्वल होगा बाइबा प्लस शैली जिंग जैन एलबी करो जॉइन एलबी किसके साथ करेगा बबीता जॉइन एलबी कोई पर्सन ही नहीं है जॉइन एलबी करने के लिए शैली बेबी आप खाना
खाया खाना खा लिया क्या डरना मत करो साइली मेरी मेरी को अभी मास भी नहीं करे है मेरी को अच्छा लगता है ऐसा बोलेगा तू डरना उसमिका रोना नहीं चाहिए प्लीज भाई ने बोला बोबिटा इज गोल गर्ल्स गो ऑल गर्ल्स ऑल शारदा ने बोला साइली और संजीत क्या चल रहा है मालूम नहीं रे सारोना क्या चल रहा है साइली का दिमाग में और उसके बाद जान बोल रहा है शारदा प्लस बाई बाई बाबा हाँ शारदा प्लस बाई बाब है अच्छा और साइली ना साइली ऐसा बात करता है ठीक है साइली का मैं 2-3 अच्छा ऐसा बोल रहे साइली का बात मतलब ऐसा किसी बात करेगा ना कमेंट पर बोलेगा साइली ने अच्छा मोरा डायलॉग ये है बाय शारदा प्लस बाय बाब हम लोग का बाय बाब ने हंस रहा है रे रो रहा है बाय बाब रोना नहीं चाहिए बाय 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 नो बचाओ कोई नन्हा नो बचाओ कोई संजीत बुड्ढा और बबीता नुंकला ऐसा बोलते बबीता नुंकला नुंकली जांकलाला नंक्ला नंक्ली जांक्लाला नंक्ला नंक्ली जांक्लाला जांक्ला जांक्ली जा नंक्ला नंक्ली जांक्लाला जांक्ला जांक्ली नंक्लाला ओइ समागाबो आंखौ सोगाबलाङो नंक्ला नंक्ली नंक्लाला नंक्ला नंक्ली दिन भर बार गया है मेरी सहेली का एलबी में फिर भी मेरे को आईडी है आईडी बोलता रहता है वो नन्ना मोरा सहेली ने सहेली रो रहा है बोबिटा प्लस बाय बाय हाँ हाँ बाय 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 गर्ल्स ओके साला युष्मिका आप अभी किधर जा रहा है आपने बोला था एलबी बंद मत करो अभी जाने के लिए बोल रहे बोबिटा ब्रैकेट में क्या है 2+1 बेनिफ्राय क्या है 2/2 इकुवेल सारेदा बैनाय माथो नोंनि बाबु बिमा साइलिया नोंजों दंखायो होनना आंजों थायाबा बोरै जानो आंजों थाखानांगोन दा बेनिफ्राय जोंना सारदाया होनदों सनजित कहा खाना खा लिया क्या हाँ शारदा में खाना खा लिया दाली था और मुसली था ओमफ्राय अनामिका अनदारना मरा अनामिका अबाव थांनाय मोनलाय गोदोना थाहैनाय ओमफ्राय जिगयारि होनदों आच्छा ब्र जी तो मैं निकलती हूँ ठीक है होनदारना ओके ओके अच्छा जिगयारि थैंक यू सो मच दे जिगयारि थैंक यू सो मच मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू उसमिका ऑन हंसता है अनामिका ऑन मोरा अनामिका साला किधर किधर घूमते रहता है साला नै हाय नेटआलाय मानो बिदि जाखोनो आयै सनाफोर रुफाफोर आंनि गाजोल आंनि थामा आंनि समफ्ल आंनि बिबुफोर मानो इदि खालामखो मेरी सिबा तुम किसी और को नहीं देखता है मोरा बॉयस ना गिबि गिबि खा गिबि बाख्रा गया ना गेबसन भी चला गया रे बल खेलने गया गेबसन भी ओमफ्राय गेबसन दाना साइलिया बसुमतारी पार्सेन्टेज उसमिका इकुवेल बबिता बरबाय हम लोग बैबाब ने फन रायलायदोंमोन न'निफ्राय फन हरदों दाना न'निफ्राय फन हरनायासो देरसिन जाबाय नोंना आंनि लोगोआव थायालासिना ओमफ्राय आंनि बिमा साइलेन्ट आरोना बयसा अनामिका प्लस संजीत हाँ अच्छा बबिता ने बोला बॉयस बोल के हंस रहा है बाबू बीमा साइली बाबू बीमा हाँ दो बाबू दो नेक्स्ट अनामिका वन थैंक यू बॉयस ने बोला बॉबी 1-1 बोल रहा है सबको मेरी मेरी से
प्रॉब्लम साला लोग बोल रहे हैं साली तू ज़्यादा खूबसूरत है ना इसलिए ऐसा हो गया रे। बोबिटा नहीं रो रहा है बोबिटा मोरा तू क्यों रो रहा है मोरा बोबिटा। बोबिटा मैं कल त्रिपुरा जा रहा हूँ त्रिपुरा कल जाएगा मैं बेनिफ्राय साइलि बिमा होनदोंना आरडिया लाइक डान थेंक इउ सो माच आरडि ब्र मा ओंख्रिजों जाबोखो सोलाबोखो बयस मा ओंख्रिजों सावसुबोखो खोन्थाहरदो बबेटा मेरि रिल्स मे लिया है मेरी रियल नेम लिया नहीं दाना बबेटा मोरा देबरमा ओमफ्राय बबेटानि बोला मिलाना ओके साइली संजीत साइली जिगर में आना हाँ बबीता में साइली का घर साइली को ही मिलने के लिए जा रहा है कल ओयो ओयो होटल में लेकर जाएगा साइली को ओयो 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 होटल में बबी बीमा खरो नाना साइली बीमा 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 दाना साइली बीमा ओ साइली बीमा आदिया गल'ल' नायबाय ब्र मा ओंख्रिजों सोलाबोखो खोन्थादो दे आं नोंखौ रागा जोंदों दाना आं नोंखौ रागा जोंदों आरोना ओइ अनामिका आंखौ मानो रागा जोंखो नोंलाय थुन्थ्रि गन्थं हंग्लि ओमफ्राय बबीता रो रहा है बबीता मोरा तेरे को भी मैं कल त्रिपुरा जा रहा हूँ और बबीता खाना इतना मतलब अच्छा अच्छा मीट सब्जी बना सकता है ना बबीता का हाथ से मीट सब्जी खाना खा के आएगा मैं बाजै आना दाना बाजै आना ओमफ्राय जोंना आदैया ओमफ्राय साला थाख्ला भय मा फाग्ला जाबाय नों उरला साला गेद्दा थाफ्ला नांनाय सालानो शेष बयस तेरे को गाली दे रहे साइली तो आजकल बर' आ गया रे साइली बर' है बर' बेनिफ्राय आरडि मा होनदों जोंना सबायजों साम' ओंख्रिमोन स्लुब होबाय होमबा नोङो आरडि गोथाव आं मबाइल नायनो मोनला नामा दादा नों नायनो मोना मबाइल आंना ओइ नोंनि मबाइल गंसेयाव नायनो थां बेनिफ्राय बबेथा आरोना ओमफ्राय साल्थे आं लागासिनो दे गाज्रि दामोन दे एसे साल्थे एसे एसे लोंबासो हिट जासिगोन बायदि मोनो साल्थे नोंखौ एसे लोंस्रोना साल्थे लोंस्रोना हो साल्थे बारा गोजाफोर लोंबा दारिया जाथि जायोलै साल्थे आंनि बायदि आंना न'खाय जाथि जाजोब्बाय दारिफोरा एन्जर बुंगानि बायदि बबेथा समित दाना बबेथा आंनि बाबु बिमा बबेथा बबेथा मुरा टेन्टलु ओमफ्राय दे गाइस सोरबा सोरबा कमेडि कमेन्ट खालामदो दे कमेडि कमेंट करो मैं आप सभी लोग के साथ कॉमेडी करेगा थोड़ा रोमांटिक थोड़ा कॉमेडी मतलब इस टाइप का कमेंट कर दो ऐसा गान सिया बेटारि गैया दा मानो बेटारि गैया सानाव मा खालामना थानाय सानसे गाहाम बेटारि गैया होनजासे चार्ज होना लानो हाया नोंसोरो गंनै मबाइल थानानै नोंसोरो चार्ज होआ गंनै मबाइलखौ मानो दोनदों गंसेखौ चार्ज होना लानो हायाखै मानो दहाय बेरायबाय थानाय चार्ज होआ मबाइल थुबाय थायो बेनिफ्राय सुमित थारजिन तेरिको सस्ता नहीं है दाना मेरे को सस्ता नहीं तेरिको के बबेथा आंनि जिउ सना नों साला थाख्ला बय आं नोंनो थिनथुला गेद्दा खुद खालाम मरा फाग्लानोलै सेस बैनाय बोरै नोंनानावा दाना नोंनानावा बबे दाना ओइ बयस गाङाबथारना दंना ब्रा बयस ओइ माबा फिल्मनिफ्राय जासिगोन ना आं बुंथ'ला र' नाब्रा मानसियालाय लाबोफागोन जों होनोब्रा सेबनो जासिगोनलै नोंजों अनामिका होनदों सानसे मोसादोंमोन दाना मानो मोसानांगौ सानसे गाहामलाय दा दहाय सानसे मोसाबाय नालाय दा मबाइल थुनो नांला नोङो
दहायनो थुखाबाय नालाय नोंहा लेखाथ' फरायखायासै नोङो र' नोंखौ लेखा फरायाना नोङो मेरे दिमाग में तुम मेरी दिल में तुम चला मोरा बबीता तू क्यों शादी किया इतना जल्दी क्यों बोलो हाँ साला मोरा बबीता तू क्यों इतना जल्दी शादी किया बोलो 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 कोबरा बान चाइनाय मुसुक बोसर थापला बॉयज का बॉयज ने कोबरा लगा रहा है बोला कोबरा कोबरा बॉयज ने सॉरी बबीता ने बबीता ने सॉरी बोला भी बॉबी ने बॉयसा मोरा बबीता तू मुझे धोखा दिया क्यों धोखा दिया रे बबीता मोरा बबीता सुमित को इसलिए तो सुमित आजकल दारू पीता है बबीता के लिए बबीता को नहीं मिला इसलिए मोरा बबीता तू क्यों ऐसा किया सुमित को स्वर्ग क्यों जल्दी शादी किया तू बबीता मोरा नोंहालाय सानसे मानो एलबि होआ दाना आंना माबा आंलाय आरो बहा ब्रा सानसे एलबि मावदोंबा खामानियाव बेस्थ'बा आं एकाउन्ट होआखै आरो नोंहालाय नोंहा मानो सानसे गाहाम मोसानांगौ मबाइल चार्ज गैयियाव जोंहा बबीता बोही हम दोनों का प्यार थोड़ा कम जाना मैं किसी बोलो अभी आपको बताओ ना साला कमेन्ट हरलै नों आंनो बय आं नायनो नारना साहिलिया बर' रोङालै खेला साहिलिखौ बर' आताय रे आयदै उन्दुनोसो ओंखारबायलां बाल लस जाबाय दिनै लस आज मेरा बहुत लस लस हो गया मेरा आंहा मोसानाया खामानिखा दा नोंना मोसानाया खामानि फरायनाया खामानि नङा नोंना फराया नोङो नोङो फरायिया ओमफ्राय मैं पागल हो रहा हूँ मोरा बबीता तेरी सापार में दाना सापार में नों एलबि होदो साइलि दामब्रि बिमा दाना जों सुमित मेरी से ब्रेकअप कर दिया साइली सुमित को क्यों ब्रेकअप कर दिया बबीता मोरा सुमित तो बहुत अच्छा लड़का है तेरे को बहुत दिल खुश कर देगा रे बबीता सुमित को छोड़ना नहीं चाहिए बबीता बोल के रो रहा है मोरा साइली ने क्या बोला हाँ नों फैलाय मोरा बयस आंनि एलबि दों बय दाना साइली को बर' आ गया रे साला मोरा साले को बबीता मोरा तेरे को क्यों बोरो नहीं आता है बोरो को में करो बबीता मोरा साले जैसे मोरा सुमित में अच्छा बबीता मैं तेरे लिए आपी पागल हो मोरा नों नुवाखै आं फरायो ना फराया आंलाय बहा नुनाय नों फरायना फराया नों खोन्थाहरबासो नुगोन दा आंलाय होबाय नामा नों एलबि बिमा नों साइलेन्टार ना मेरा दिल किसकी पास है बोलो मोरा बोइंदाना बोलो दो everyone guys comment मेरी साथ बबीता बेबी आई एम तैयार है अभी बोलो मोरा बॉयस जाओ साइली बबीता ओए दिल खुश करो हम लोग का साल्टे को
कमेंट करो मोरा लोग कमेंट। क्या बोला? बोलो मोरा बॉस बोला ओ मोरा बिबोनां साला दारना। जोंहा साइली बिहै बिहाम साइली की दिल मेरी पास हो जाए बोल दो हम दोनों का शादी जार आजारात असरात बोल रहा हूँ साइली का शादी असरात बॉयज के साथ। संजीत तो अभी भी साइली की प्यार करता है तो सुमित तो क्यों नहीं बोल रहा है। होनब्ला मानो बुंदों कि आं लेखा फराया हो मानो बुंदों दाना। ओइ नोंसा मामाखौ लिंना लाबो। नोंसा मामाया मा खालामबाय दं इयो? नोंसा मामाया ओमफ्राय ओइ सनजित अनामिका की प्यार करता है बोल रहा है। बेनिफ्राय एचबी ब्लग हेल' हेल' ब्र गुड गुड एचबी दसे हेल्प खालामदोब्रा ब्र दसे हेल्प खालामदो। गुड मर्निं गुड नाइट होनदों। ओमफ्राय दसे हेल्प खालामदो। मस्ट वेलकाम एचबी ब्लग आंनि एलबियाव वेलकाम मस्ट वेलकाम। साइली बाजै में शादी करूंगा बबीता को मिलेगा तो अभी डरना। बबीता जाओ बबीता तेरा हस्बैंड टाकला है ना टाकला हस्बैंड को छोड़ के वो सुमित के साथ आ जाओ। सुमित अरे सुमित के साथ आएगा ना एकदम बड़े सुपारी है ना सुपारी 3 बीघा सुपारी बागान है इसके साथ आराम से बैठ के खाने के लिए मिलेगा रानी जैसा। साइली सुमित को बोलो ना डरना। हाँ साइली भी बबीता भी रो रहा है हम लोग का बॉयस। हाँ करो सुमित शादी जल्दी। त्रिपुरा में जाएगा ना ठीक से मारेगा रे साइली ने। मैं जाएगा त्रिपुरा में बोलो कौन कौन आएगा मेरे साथ ओयो होटल में जाएगा ना तो ही जाएगा मैं त्रिपुरा में। ओमफ्राय बबीता जेबो रोङा साली बिमा बुरि दाना। मेरी दिल में कौन है बॉयज तुमको पता नहीं यार दादा। बोलो साइड दिल में कौन है हम लोग भी सुनना है। इसलिए तो संजीत बुड्ढा हो हुआ भी साइली से प्यार करता है मोरा बेटा तू। कमेंट करो अभी इंटरेस्टिंग हो रहा है कमेंट। ओमफ्राय मा होना कुसना मैं होना तुम्हारी दिल में साइली। हाँ बॉयस है साइली बाजै बबीता मुझे पसंद नहीं करता मुझे डरना। क्यों पसंद नहीं करता है साइली मोरा। बोलो बबीता साइली बोल रहे साइली। वो सुमित भी साइली को बुला रहा है बबीता भी साइली को बुला रहा है। साइली तो 2 होना पड़ेगा। साइली को जेरेस कॉपी करो हो जाएगा। तो तुम्हें नहीं पता है कि अनामिका को छोटा बच्चा है साइली बिजनी डना। इसके बाद बाय मी फ्री फायर खेलने बाय संजीत एंड साइलिंडा। ओके थैंक यू सो मच। तू नहीं है बॉयस तू सिर्फ मेरी आंखें में है बोल रहे। अरे सुमित कैसे बोला अभी मैं आपको बोला क्या बोला मैं अभी क्या हुआ सुमित दाना। जोंना दैमुआ लाइक डान थैंक यू सो मच आंनि एलबियाव। मालाय दैमुआ मालायनावसो थाङो आंनि एलबियाव दिनै। क्या हुआ मेरा जान दाना बाय बाय मोरा बॉयस होनदों। ओमफ्राय जान सुमित मेरी को पसंद नहीं करता अभी ना। ओ साइली बबीता और सुमित का चक्कर में कुछ काला है दाल में कुछ काला है। आंहा दुखु हाय आगै दाना दैमु मा दुखु जाखो दैमु आब' मा दुखु खोन्थाहरलाय मा दुखु जालायखो। सुमित ने बोला साइली बाजै मैं बहुत परेशान हूँ आसदारना। साइली देखो बहुत परेशान सुमित ने। ओमफ्राय मोरा सुमित तेरा टाकला पटाएगा किसे टकला पटाएगा मैं क्यों प्यार नहीं करता है तू साला सालते ना
टाकला बताएगा नामा संजीव प्लस साइली बोला हम लोग का दीपाली बोला हेलो दीपाली दीदी बोलो सालथे सालथे सुमितलै नै खर' बुख'नो नागिरो माथो साइलिया गिनांगोनलै बे साइलिखौ किया सुमित होनदों जानला मानला कमेन्ट फरायगासिनो फिसाजोआ दाना जानला मानला कमेन्ट हरलागासिनो फिसाजोआ दाना आसलथे फिसाजोना बिमा हमनो हाला नोंसोरखौ ओमफ्राय बबिता प्लास सुमित होनदों मेरी ओरिजिनल वेब आबि आये दैमु आरोना मबाइलानो गाबोन लांजासिगोन दादा मा जालायखो मबाइलखौ सोर लांनो नागिरखो हासबेन्डआ लांसिगोन नामा नोंनि मबाइलखौ अबेबा सनजितनि कब्राया गुसुंथारनाथ' मबाइल बायनोबो फैसा गैया आगै दाना मा मबाइल लांनो साइकलंग गय थांखा ना मा होनखो मे मार दाना दैमु नों भइसनो वेब हे बै अ साला टाकला भइस दाना बबिथा नोंनि सना जिउ ओंखि दाना बबिथा दैमा आंना मबाइलानो मालिकनिसोमोन आगैदा मालायनिसोमोन आरोना मालायनिसो आरोना आयु माबोरै जागोन बिदिबालाय आंबो हिन्दीनिसो रायलायनोसै होनजाना हिन्दीनिसो रायलायनोसै दे रायलायना होदो हिन्दीनि रायलायना हो हिन्दी बोलो सुमित दाना सुमित बबिता ने सनजित अफै माफा खोफै दैफै दाना आयौ मा होनजाखैलाय comment guys नेटार पारसेन्ट दैमु गाबनाङा दैमु जागोन हौवानाव बिब्रा दैमु हासबेन्डनाव बि गोदान मबाइल हासबेन्डखौ ओरैनो लादों नामा फिसिनो हायाबा फिसिनो हायाबा हासबेन्डखौ फिसिनो हायाबा आंखौ मानो हाबा खालामनाय होनना बुं ओमफ्राय थाथ' आगै दाना दे आब' दे ओमफ्राय सुमित प्लिज आवना त्रिपुरा मिनिट सुमित त्रिपुरा में जाओ ओमफ्राय बबिथा माय हार्ट होनदानानै थाथ'वाखै अके ओमफ्राय बबे प्यार मा खाथि माया लासि हाय साइलि आरोना जोंना अनामिकाया हरबाय आरोना आसलथे अनामिका सोर सासेया मेसेज गेलेगासिनो आंजों सिगांनिखौबो गावसो लाबाय दाना माबायदि हासबेन्डब्रा थेख्लायना हो बबिता क्या बोला सुमित अच्छा में बोलो क्या प्यार है दाना सच में बोलो प्यार से इसोरो सालथे बिराद इसोर मोजां मोनबाथाय मोनलाबायथारलै बिराद फाग्ला इसोरनि मोजां मोननाया मोजां मोनाबाथाय मोना आरोना मोजां मोनबाथाय मोनलाबायो इसोरो वॉइस मोरा दाना जरूर आऊंगा मैं बबिता तेरे लिए दाना बाय बाय आंनि सना सनजित ओके बेयो साइली बबिता दाना बाय बाय ऑल ओके साइली थैंक यू साइली तिम्रो प्यार को कहीं पारसो बारे नेपाली नांबाय थाथ'वाखै दाना जोंना दैमुआ ओके एमएमबी आ गया देखो साइली मोरा साइली सिस्टर बोला साइली मोरा बोल रहा है आपको एमएमबी ने किधर गया साइली भाई सुमित तो क्यों किसी और के एलबी में जाता है ना आये सुमित लागायबायलै नोंखौलाय लागायबाय
लागायबाय अल्लाह टाकला होनबायलै नै आयै एमएमबी सुमित को क्यों किसी और की एलबी में रहना संजीव प्लस साइले बोला मोरा बबीता ने देखो साइले का प्यारा मन जान खुश खुश करने वाला दिल खुश करने वाला एमएमबी आ गया मौसूल काम कमेंट करो गाइस बबीता मेरी जान में अनसाब किया हाँ आज तेरे लिए ना ओमफ्राय मा जोंना सैना मोरा संजीत टू एमएमबी क्या बोला कि मेरी हस्बैंड टकला है साला मोरा और हाँ सैली तेरा तो टकला है ना बाल नहीं है तेरा हस्बैंड ओ मतलब बाल नहीं है तेरा टकला है वो बेटा प्लस मेरा हाँ मोरा का मतलब क्या है अंदर ना मोरा का मतलब प्यार प्यार को बोलता है मोरा जो पर्सन ना इतना प्यार करता है इसको बोलता है मोरा करने की बार भी नहीं मिला इसको बोलता है मोरा इसके बाद साइली बाजे नंदरा मैं ना सच में पागल हो तेरे लिए भाभी सालथे नोंथां फाग्ला जाबायलै सालथे नों मा मुहुनि होखोब्रा मा मुहुनि होखो संजीत मोरा बबीता कौन सा मतलब फंस मतलब कौन सा ये फंस गया रे कौन सा मतलब प्यार में फंस गया एमएमबी मिनी बयाना बबीता तो फंस गया रे फंस गया आपको वो फंस गया जेयाव नांबायलै सुमित सालथे जेयाव नांबाय बारल' ना बालाबोथियाखौ जेयाव नांफोनाय खोनादोंमोन नामा माब्लाबा एभ्रिवान गाइस ना बालाबोथियाया मालाबाबो जेयाव नाङा नाथाय दिनै जेयाव नांबाय सालथे संजीत के लिए पागल है तू मोरा बबीता होद मेरे लिए नहीं तेरे लिए सुमित लग गया रे तेरा लोतारे लग गया रे सुमित का बीएमडब्ल्यू पार्टी किधर है पार्टी साला एमएमबी थागला मेरे हस्बैंड थागला संजीत है संजीत हिंदी बोलो मोहरा दादा अनामिका अनन माय हस्बैंड इज संजीत ओके गाइस ना ओमफ्राय साइली सिस्टर का पति ने टाकला है ना संजय ब्रो हाँ एमएम ब्रो और साइली का हस्बैंड का ना टाकला है मतलब बाल नहीं है इसका हस्बैंड का टाकला और बुढ़ा भी है और बाल भी थोड़ा पक गया मैं साइली पास है नाइट उसमें खाया हाँ इधर ना हाँ ठीक बोला साइली ना एमएम मिनी बयान ना सुमित का तो लोतार लग गया एक लड़की मिला है लड़की भी मिलने के लिए किस्मत हम लोग का तो किस्मत नहीं है रे लड़की ने भी नहीं मिला ओमफ्राय मिनिबाय एमएमबी ओमफ्राय हाँ एमएम टकला है दादा मोरा में टकला नहीं हो बबीता ने बोला तू टकला है संजीत साइली का हस्बैंड दादा मोरा बबीता साइली का हस्बैंड वो एमएमबी है एमएमबी क्या सब्जी बढ़िया क्या सब्जी बनाया आसना आज तो मेरा दाली और मछली था मेरी सोना संजीत ठाकला हस्बैंड आई लव यू बोल रहे मोरा सालिने कमेन्ट गाइस सुमित सालथेयालाय जोंना नांद्रबबाय थाङाब्रा राजा खर' गाखोबाय नामा सालथे राजाया ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइस प्लस संजीत टाकला लव स्टोरी बोल रहे मोरा बबीता सुमित के लिए पागल हो गया ए सुमित साइली सिस्टर का पति तो बुढ़ा हो गया ऐसा हाँ बुढ़ा है
नोंना फिसाजोआ रागा जादों कमेन्ट लिरनो मोनैनि दाना साला नोंना फिसाजोआ खारबाय थायो अबेबा फिल्म नायनोसै आं मबाइल थुला बेलेग नोंनि लिबाव थाला होनहरबाय थायो आंखौ ओमफ्राय साइली बाजै मेरी को कोई प्यार नहीं करता डरना ओ बबीता है ना आपका सुमित का बबीता यू डोंट नो संजीत You don't know संजीत I love you टाकला I miss you संजीत सोना साइली साला मोबाइल में उमा कर रहा है लाइव में करेगा कि नहीं करेगा उमा इसको बोलो उसमें खाया दे गेप्सन उसके पास है गेप्सन मैक्सवेल के पास है अच्छा मैक्सवेल के पास है क्या ओके जाने दो उसमिका CID थैंक यू सो मच उसमिका मुझे बताने के लिए थैंक यू सो मच हाँ जान बोल रहा है बबीता ने बोला रो रहा है बबीता ने बोला जान सुमित हाँ सुधा अंदरना हाँ बुढ़ा है और मेरी संजीत हस्बैंड बुढ़ा है बट आई लव संजीत टाकला बुढ़ा अंदरना मा जादों क्या हो गया रे बाहर में थोड़ा झाँकने आता हूँ बाहर में क्या हो रहा है कमेंट मा जादों कमेंट अच्छा कुछ तो बोलो सुमित कब डरना तेरी को पताएगा मैं रुको दाना सुमित या आंजों रायलाया मालाय दाना दाना बी संजीत माय हस्बैंड प्लीज डोंट कॉल मी टाकला दाना न्यू ईयर सुमित नों र' दाना ओमफ्राय अनामिका प्लास सुमित अनामिका प्लास सुमित हा masih ओमफ्राय गाइस टुमि ओइ जाम्बा टुमि मा सिबिलि गरमलाय माथो ओंखारबोआखैलाय माबा जुमाय फेनाय बायदि मोनबायलां खोला जुमाय लोङामोन लोङा कारेंट भी लाइन भी चला गया मोरार लाइन नहीं everyone guys strong but like फोजोंदों everyone
जय श्री राम, जय श्री राम। इसके बाद ओके, आई लव यू सुमिंदर ना। वो अनामिका क्या हुआ? हाँ बताओ बताओ बताओ। ओए रोजो, बोरै जाखो? हेकार आ गया। हेलो हेलो हाय हाय। मोस्ट वेलकम हेकार जी, मोस्ट वेलकम। वेलकम। इसके बाद आ गया कमेंट हाला ओ सुमित का गर्लफ्रेंड अनामिका है दाना। अनामिका बाना गाबोन आंनि एलबि दं दै आइडि हरगोन आं फै दे दाना। इस जानदारना सुमित ने बोला मेरा गर्लफ्रेंड बबीता है। हाँ तभी तो सुमित बबीता का प्यार नहीं करता दाना। सुमित अनामिका तेरी गर्लफ्रेंड है का दाना। आ जाओ जॉइनिंग दाना। नों आंनाव मानो फैया आगै सना दारनानै सुमित नों मानो थाङानो अनामिकानाव। अनामिका बाजै लाभ यू टू होनदों। सुमित सुमित अनामिका के साथ बात मत करो, देखो बबीता ने रो रहा है, गुस्सा आ रहा है। सुमित अनामिका को आई लव यू बोला। साइली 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 कंट्रोल साइली। बबीता तू मेरा जान हो। सुमित मोरा संजीत मोरा बोले। ओ साइली तू बबीता हैंडल कर दो। बबीता थांगोन र' खैथायाव आगै दारा थांगोन थांगोन खैथायावनो एलबिया टाइमा खैथायाव खोन्थाहरदो दे। खोन्थाहरदो टाइमा खैथायाव। इसके बाद एवरीवन गाइस कमेन्ट खालामदो दे। सुमित ना गाब्बाय आरोना नै सनजित मोरा मे तेरा वेब होना दारना। साइली तो मेरा वेब है लेकिन मैं तो आज एक भी आपके साथ मतलब रहने के लिए नहीं मिला है। बबीता नो भाभी है, बबीता नो भाभी है। वो मोरा दाना। सुमित अनामिका से बात मत करो। गैला सालथे नोंजों फाग्लि जाबाय दे बबीतायाले। रुको अनामिका सिस्टार यार दाना। ओ बबीता संजीत का गुलू गुलू अच्छा अच्छा नहीं लगता है दाना। संजीत का गुलू गुलू अच्छा नहीं लगता है। बबीता मेरा जान उम्मा उम्मा उपमा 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 बोला है। उपमा उपमा बोला है। और बोलो एवरीवन गैस कौन कौन है। फ्राई क्या बोला क्या बोला क्या बोला। रुको अनामिका सिस्टार ना बोलने। बबीता मेरा जान उम्मा मा बोला। सुमित डरना सुमित सुमित डरना गाबाय सुमित नाने। क्यों अच्छा लगा लगेगा अनामिका सिस्टर। संजीत माय हस्बैंड मेरी से गुलू गुलू करेगा सिर्फ मैं डरना। सुमित का गुलू गुलू अच्छा है डरना। बबीता मेरी जान है। उपमा मत बोलो सुमित, जस्ट मेरी साथ बात करते रहो प्लीज। अनामिका बाजै ना मिनिबाय जा सुमित सालथेया। सालथे नांद्रबाय नामा एसे जोंना माबाया जौ फाग्लाया एमाव राजाया गाखोबाय नामा सुमित खर'आव। खर'आव गाखोबाय बायदि मोनदों आङो सुमितनाव। जोंना बाहाय comment guys, every moment let us know through the show। बबीता तू मेरी से प्यार नहीं करना तू डरना है। बोलो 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 प्यार करता है कि नहीं करता है बोलो। तेरी साथ रोज बात
ना चाहता हूँ सुमित मैं ना बाबरे। वाओ मुझे मारो भाई, मुझे मार दो, मुझे मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो। इसके बाद कौन कौन है कमेंट करो। बेनिफ्राय मा होनना बुंखो गैला माथो रावबो। मा मोनामखोलै? मैं ओके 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 कमेंट करते रहो। ला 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 ला। इसके बाद ओ मतलब हम सिंगल है मोरा बिबोनां साला दारना बबिता आई लाभ यू टू मेरा जान उम्मा उम्मा दं। ओके बाय सुमित मैं समझ आया है आया तू मेरे से प्यार नहीं करता। साइली बाजै आपका संजीत संजीत है दारना। मेरा है गाइस एवरीवन। Comment, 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 comment. Comment, comment, मोरा comment पढ़ो। मोरा संजीत पढ़ रहा है, पढ़ रहा है, पढ़ रहा है। बाय बाय आई लव यू बोल रहा है सादित जोन। कमेंट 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 क्या बोला इसके बाद डरना भाई ऊपर का पूरा कमेंट मोरा साला डरना चला गया ना। को मैं क्या करेगा। आई लव यू सुमित डरना सुमिका हंस रहा है अनामिका ऑन थैंक यू थॉमस। क्या क्या बोला था बबीता हर मिस पूरा पड़ गया। संजीत मैं देख लिया सुमित का तिंतुलु को। भाई संजीत आई लव यू बोलो ना यार बोल रहे सुमित आई लव यू। कौन मैं दारू पी रहा था मुझे पता है उसमें का आई लव यू टू बबीता मेरा जान दाना नोकदांग की चैनल हेलो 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 नोकदांग हेलो मौसूल का कमेंट करो। संजीत सिर्फ मेरी से प्यार करता है। अच्छा ओमफ्राय सुमित बोलो दारना अनामिका ऑन नोकदांगनी चैनल बोला हाय
फ्रेंड ज्वाइनिंग करो हाँ हेलो हेलो कौन नया है हम लोग का नॉकडाउन के साथ ज्वाइनिंग हो जाओ बेनिफ्राय सुमित नंबर दे दो सुमित लग गया रे सुमित आपका हाँ? सुमित लग गया साइली ए AWM रेडर्स शॉट क्या बोला अन सनजित साल्टे बिसोरनि गोदै रावाव गोजावनो नाङालै साल्टेन्डार ओइ आंथ' गोदावालै आं गोजावा बेनिफ्राय बाय बाय अल दाना साइलिया गोदै रावाव ओइ साइलिया बुजियोलै साल्टे दाना रायलायनायखौ कमेन्ट गाइस एवरीवन कौन है एवरीवन गाइस कमेंट कीजिए कमेंट मोरा साइलेंडर जना सुमित नगर बबीता मेरा जानू डरना कमेंट कीजिए संजीत सेंट्रल सेन सेन सेनेन फानजागोन सेन्टेन फानजागोन नों बिबि जों दाना मादो सिटनेट बुजियासैलां सिटनेट फानजागोन नामा आंखो I love you बोलो मोरा सॉइल संजय I love you संजीत संजीत को क्या बोला बोला तो डरना क्या बोला तू ओ साइली सुमित प्यार नहीं कर डरना बॉयस तू मर खाया मेरे से साथ मर खाएगा मेरी साथ मर खाएगा तकला फटा दो टोपरी वो एक फिल्म था ना तोड़ दो इसका टोपरी तोड़ दो टोक है ना ऐसा बॉयस टू मोरा बीमा डरना हाय मोरा मानो बबीता मैं बोला कि संजीत को बबीता को मेरे से सेटिंग कर दो बोला डरना हाँ बबीता साइली सुमित के साथ लाइन हो जाओ तो बॉयस क्या बोल रहा है तू कुछ नहीं बोलेगा साइली तू बोलने से मेरा भी हो जाएगा साइली से गोलोमदै ओंखारलायनाय खोला आं दाना everyone guys प्राइसेस दङ संजीत मैं प्यार करता है तू मुझे नहीं करता मोरा बबीता होनदों संजीत मेरे बिबोनां है हो क्या बोलेगा अनन थैंक यू अनामिका तेरे लिए मैं एलबी नहीं किया संजीत आई लव यू बोलो डरना आई लव यू साइली आई लव यू साइली तू पागल है नंबर 1 I love you दिनैबा मा खिफिदेरखो बबीता मा खिफिदेरखो दिनै
I love you too. I love you too. I love you. बेटा मेरा जान बोल रहा है रे बबिता अनामिका खारबाय नामा अनामिका नाब्ले खारबाय नामा नोङो तू मेरा कमेंट पढ़ता नहीं है मोरा मेरा कमेंट तो पढ़ के आ रहा है मैं संजीत सुमित को बोलो ना बबिता आई लव यू बोलो साल्टे सुमित और बबिता को आई लव यू बोल दो बबिता को आई लव यू बोल दो साइली या खाए खि खिगासिनो पापि लि पापि पापि सि लेट्रिन सिङाव दं बाय अनामिका अन साइली संजीत क्या बोल रहा है दाना अनामिका ऑन थैंक यू सुमित ने रो रहा है रे सुमित रो रहा है रुको रुको सुमित को रोना नहीं दे दो सुमित रो रहा है सुमित को थोड़ा समझाओ दो वो बेटा ओए बॉयज मीट यू लैंग्वेज व्हाट पापा साला हम खामाना दादा खामिना सेसले खामिना बाय साइली ने रो रहा है साइली क्यों रो रहा है साइली रुको रोना नहीं चाहिए साइली है मैं सुमित एलबी करो अभी मैं और तुम होगा तेरा एलबी पर नहाना तू प्यार नहीं करता है संजीत बोल रहा है मोरा सलीफ साइली बाजै आई लव यू बोल रहा सुमित ने साइली खि गोरा पापि सि नों बुरि जाबाय नामा बुरि जाबाय नामा ओमफ्राय एभ्रिवान गाइस ya इसके बाद सना आं उन्दुनो सिन्दारना रब्रा र साइली कमेंट करो और वो बेटा संजीत प्लस साइली सुमित बोल रहा है साला बॉयस नों पापी सी मोनामदारा वो बेटा कल आ जाओ मेरे एलबी 10 PM पर कल मेरी जान दाना बैनाय आं थांबाय दै बाय बाय गुड नाइट ओके ओके गुड नाइट ओके BLB बर्न करेगा दोस्तों एवरीवन गाइस प्लीज कमेंट करो एक दूसरे के साथ बाय बाय ले लो ले लेगा तो गिब्सन कोई पा पागा पागा यार तुम मुझे प्यार नहीं करता जाना बबीता ऑन बबीता रोना नहीं चाहिए तेरे लिए मैंने एलबी नहीं किया संजीत मोरा वाला साली एलबी करो अभी तो क्या टाइम हुआ तेरा तो 10 बजे में एलबी था ना कर दो अभी भाई बबीता मेरा जान डरना इकट्ठाची मुझे जान गए अनामिका जस्ट थोड़ा सा करो सुमित ऑल बाय बाय ओके नरना एवरीवन गाइस बबीता मत जाओ यार प्लीज अब बबीता नहीं अनामिका यार उसमिका रो रहा है उसमिका गेप्सना नोंना सना गेप्सना बहा थांगोन नोंना सना गेप्सना बेनिफ्राय सुमित
Sumit, please, Narara, Sumit. Everyone guys, ang ilibdo na bra. साइली एलबी क्या रे एलबी बंद करता हूँ ठीक है चलो ठीक है दोस्तों एवरीवन थैंक यू सो मच बाय बाय चलो साइली का एलबी में थोड़ा सा एंजॉय करेगा बाय बाय थैंक यू सो मच एवरीवन गाइस थैंक यू सो मच बाय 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 एवरीवन गाइस कौन कौन एक बार तो प्लीज़ कमेंट करो मेरा एलबी से बाय बाय बोलो मुझे भी अच्छा लगेगा गुड नाइट बोलो मुझे भी अच्छा लगेगा गुड नाइट मैं भी दारू पियेंगा ओके नाना उसमें का दारू पीना नहीं चाहिए साइली सिस्टर बबीता सिस्टर सुमित आ गई बाय बाय रुको सब लोग यहाँ पर आएंगा मुटुल फन ऑफ इंडिया ना मुटुल फन ऑफ इंडिया ना उस सुमित चला गया सर चलो बबीता साइली का हेल्प में थोड़ा हेल्प करेगा थैंक यू सो मच एवरीवन गासैखौबो रोजा रोजा साबायखर बबीता थैंक यू सुमित थैंक यू उसमिक थैंक यू सो मच और अनामिका थैंक यू सो मच सभी को मेरा एल्बम में कौन कौन पर्सन है सभी को थैंक यू सो मच और बाय बाय चलो बाय बाय ले लिया मैं ओके बाय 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 फिर मिलेगा हम लोग का कॉमेडी आया था हेलो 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 कॉमेडी प्लीज कॉमेडी थोड़ा लाइक कर दो कॉमेडी में एलबी बंद करने वाला हो गया मेरा एलबी टाइम बंद हो गया बंद होने वाला है कॉपी थोड़ा लाइक तो कर दो उसमिका काम नङा दे उसमिका साइलेन्ट एलबियाव फै दसे फैयोब्ला दसे थांनानै आरोना कपि लाइक कमेडि गैलालै रावबो बाय बाय